Pilano orang media ni pai manjat penai joto media bondu aku pun sama aning kulung ya paro ini orang nong tama karon kai sini bus kango 1 Julayo जों आगे सिसि तिनिसिमि पालाय पैमानि जे खारसि मोताय आ खारसि मोतायनो लोगै त्रिपुर क्षत्रिय समाजबो 2009 नि सिमि जों आरो पुन फारि खायो आबो दाख्लायबो आरो जों पुन फारिनाय आबोनि बागै चिनि पारानि लुकु चौधरी रंनो चिनि मयाल सद्दार हांकर सद्दार रंनो जों नि मीडिया नि माध्यमे जों कबुंनामु जोङो जे फाइनाय 7 तारिख जुलाइ मासनि चिनि पुराना हाबली बाखयरपुरनि मताय सिब्रिनगो त्रिपुर क्षत्रिय समाज सददा खुंजुवा आरो बलिरनाय आ बलिरथनि जत त्रिपुरासा पारानि चौधरी रंनो लुकु रंनो जों फाइमानजांना बागै मताय खुलुमफायना बागै खबक जागो चिनि आसल जे मूल अनुष्ठान आबंनाय कयरपुरनि गीत बितान कम्युनिटी हल आरो चिनि हास्तेनि नारवायरक मानजाक फायनाय ताय चिनि क्षत्रिय समाजनि केन्द्रीय कमिटिनि सदस्य रक्तंनाय आबोनि लगे लगे चिनि तिप्रसाद फानि आलका बसंनि हदारंनो जों आरो कबकनाय बरनो फाइमानजांना बागै आबोनि बागैनो जों लुकुरंनो जे बिसिंनैतो जों COVID-19 होनाय आरो मताय खुलुमै मालालिया सेमानोतो जों सरकारनि पारमिशन बाय आरो पुनतानखा आबोनि सिगां बोसोर मालिया ताक्लाय हिखायतो कोनो कोविड बिदि निषेध करै जतनो फाइ खुलुमफाय मानाय এবং চিনি যে আরো পান্দাंनाय गीत बितान हलो आरो जतनो मानजांना बागै आं त्रिपुर क्षत्रिय समाजनि समाजपति हिसाबै जतनो खाबाय खुबाय कबकजाव जे लाई थांनाय नंनि बखाक्ति रक लाई थांनाय तियारि मारियां और रगो पार्टी मुंनो तै रक जेटा कक थाइसे थाइनि कक बुखुक जुक कक सामानि अबखै बो बदलो नायदि त्रिपुर क्षत्रिय समाज खुलुमगा जोंनि बोसोर मासनि 7 जुलाइआव जों त्रिपुर क्षत्रिय समाजनि मुङै जतनानो आं कबगो जे जोंनि खारसि मतायाव मालाय फायनाय मानजाक फायनायनि बागै एवं गामि गामि आमसानि जत चौधरी खान्दल खारबारि ताय अचायनो आं कबगनाय जोंनि अनुष्ठानाव मानजाक फायनाय बागै सानैसोनि मुं आं त्रिपुर क्षत्रिय समाजनि जेनेरेल सेक्रेटारि सुब्रत देवबर्मा